जन खारजि ना मा नारजि ना मा जाहैदों मिथिबाय ओरैबायदि बाथ्रा बुङो बे बिथाङा हाय हेलो लोगोफोर आरो आं दायो नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर नोंथांमोना जानो हागौ नैबे मोनसे भिडिअखौहाय सोरनिबा फेसबुकफोरावहाय नङाब्ला इउटुब चेनेलफोरावहाय नुबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर थ' लोगोफोर आंबो बे भिडिअखौ फेसबुकनिफ्रायनो लानानै दिनै नोंथांमोननि सेरावहाय बे बाथ्राखौ शेयार खालामनो होननानै सानदों आरोना लोगोफोर थ' लोगोफोर नोंथांमोनाथ' दाख्लैबो बिथां पुजा बर' आरो बिथां जन गारजि ब्रादारनि बिखय फेसबुकाव मानिबा दावराव जागासिनो दंमोन ना अमा बेदर जानायनि बर'नि बायदि आरोना लोगोफोर थ' लोगोफोर आं दायो नोंथांमोननि सेरावहाय बांद्राय गोबाव खालामबाय थालियासै सिदा डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांनोसै नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबाय थादो स्किप खालामालासे नङा होमबा लोगोफोर थ' दे बिदिब्ला नोंथांमोना नायलांदो नोंथांमोना बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै दिनैनि भिडिअआ मानि थाखाय जागोन एसेब्लाबो मोनथिखाबाय बा हमदांनो हाखाबाय नङा होमबा लोगोफोर थ' लोगोफोर जायखियानो जादोंला आं दायो नोंथांमोननि सेरावहाय फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि सिगाङावनो दायो नोंथांमोननि सिगाङावहाय बिथां दाखालि जानानै थांनाय जन ब्रादार आरो पुजा बर' बिथां सानैनि गेजेराव मानि दावराव जागासिनो दंमोन थ' बेखौ लानानै दिनै मैदोम ब्रादारा बिथांमोन सानैनि गेजेराव मा बाथ्राखौ फोरमायदों मा बाथ्राखौ लानानै बिथांमोना नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामदों थ' आं बेखौनो दिनै नोंथांमोननि सेरावहाय बे मैदोम ब्रादारा मा बुंदोंमोन बे भिडिअनि क्लिपखौ आं नोंथांमोननि सिगाङावहाय देखायग्रोना होलांदिनि नोंथांमोना बिनि खुगानिफ्रायनो भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर थ' दे बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना नायलांदो आरोना खोथाया जाहैबाय बेनो गोबाव जाबायमोन बहुद सिरियैनो दंमोन आङो सानदोंमोन बेफोरबायदि कन्टेन्ट आरो लाबोनाय नंलिया सोरनिबा सायाव बा सोरखौबा माबा मोनसे ट्रल खालामनाय सोरखौबा माबा मोनसे रस्ट खालामनाय बा माबा मोनसे बुंनाय आरोना मानसिफोरखौ बेफोरबायदि बानायला होननानै सानदोंमोन नाथाय गोसोआ थानो हाया मिथिबाय किसुमान मानसिफ्रा ओरैबायदि माने भिडिअ लाबोदोंना मिथिबायना आङो नैबे साननैसोआवहाय नुबाय थादों आं भिडिअ बानायनो टाइम मोनाखैमोन सोर बियो बिथां मा होनदों बियो जन खारजि ना जन नारजि आंथ' बारा सिनाया मानसिफ्रा बुंसोदों माबा बर' मा होनो बड' फिल्म इन्डास्ट्रिनि माने एक्टर जाहैदों मानसिया आंथ' मानसिखौ सिनायाबो अबे फिल्म इन्डास्ट्रिनि एक्टर ना बड' फिल्म इन्डास्ट्रिनि एक्टर ना मा आंथ' बारा मोजाङै सिनाया बिथाङा किसुमान खोथा बुंदों नैबे जोंहा पुजा बर'नि सायावहाय किसुमान खोथा बुंदों आरोना बियो ओरैबायदि बाथ्रा बुंदों माने अमा बेदर फोराननानै जाहोगोन होननाय बाथ्राखौ माने बिथाङा माने बेलेग एंगेलाव लांदों आरोना बेलेग एंगेलाव जेन सानदों आरोना जेन पुजा बर'आ बर' हिन्जावफोरखौ हारसा हौवाफोरजों हाबा जाजोबदो बेफोरबायदि एंगेलाव लांदों खिन्थु पुजा बर'आ बेफोरबायदि बाथ्रा बुङाखै मिथिबाय पुजा बर'आ बुंदों नोंगौ जे बर' मा होनदों बेखौ हारसा सेंग्राफोरखौ होनदों आरोना जे बर' सिख्लाफोरखौ हाबा खालाम बेफोरबायदि संनानै मोनजागोन बेखौ बुङाखै जे बेबो गाज्रि एंगेलजों होनाखैमोन जे बर' हारिखौ हाबा खालाम होननानै बा हाबा खालामथार होननानै बेफोरबायदि गाज्रि एंगेलजों बुङाखैमोन आरोना बे पुजा बर'आ जास्ट बेनिया मा सोरबा सासे आइजोखौ हाबा खालामनाय लोगो लोगोनो दा फिसायनो संनानै खावनानै जाहोनायनि दायित्वआ गावनि बिसिनाव थायो दा बै खेत्रखौ लानानै जे पुजा बर'आ मोनसे बिबुंथि होदोंमोन जे बर' आइजोखौ हाबा खालामोब्ला बिदिनो सङै खावै जाहोगोन बा अमा बेदर फोरान जाहोगोन बै बाथ्राखौ बिथाङा बुंदोंमोन आरोना माने बेनिया मा बुंनाया जायाखै खिन्थु बियो गाज्रि एंगेलजों बुङाखैमोन खोथाखौ माने होनदोंमोन ना बियो এনেকে गाहरि हुकाय खुवाम होनदोंमोन ना जे बिनिया बुंनाया एफा गाज्रि साइडजों बुंनायखौ आं नुहुराखै आरोना आंनि साइडनिफ्राय नुहुराखैमोन माने माबा मोनसे बुंनायावहाय माबा मोनसे थांदों आरोना बिनिया माने बिनि गोसोआवहाय इसिबां माने गाज्रि गोसोजों साननानै बुङाखै आरोना बेनो दा बेखौनो माने बा नै ओरै सासे जन खारजि ना मा नारजि ना मा जाहैदों मिथिबाय ओरैबायदि बाथ्रा बुङो बिथाङाथ' माने मा बेलेगनि सायावहाय भिउस लानो बिराद मोजां मोनो मोनसे बिराद मोजां मोनो मिथिबाय दा किसुमान मन्तब्य लाखिदों बियो आंखौबो सोरनिबा माने पार्सनेल मेसेजखौ लानानै बिथाङा किसुमान आंनि बागैबो किसुमान बाथ्रा बुंदों आरोना बियो बिनि सायाव आं जेबो बुंला नट वे बेफोर बाद दोन खोथाया जाहैबाय मा
बिथाङा बेफोरबायदि खालामनो नाङा मालाय दावगानायखौ मेगन सानो नाङा मालाय जाय मोजां मोनग्राफ्रा मोनगोन जाय अनसायग्राफ्रा अनसायखागोन फुजा बर'खौ अनसायग्राफ्रा फुजा बर'खौ अनसायखागोन बा सोरबा XYZ खौ मोजां मोनग्राफ्रा माने बेखौनो अनसायखागोन आरोना बेवहाय नोंथाङा बुंनो हाया जे बिनि माबाखौ फलोवार्सखौ माने माबा खालामजोब आनफल' खालामजोब आनसाबस्क्राइब खालामजोब बेफोरबायदि बुंबा नोंनि बे आसि फिसाबो सोमावनो हाया आरोना मिथिबाय सोरखौबा नोङो बिदि मेगन सानानै बेफोरबायदि बाथ्रा बुंनानै आरोना बेनो बेफोरबायदि मेगन सालायनो नाङा नांगौबा मोजाङै बुजाय आरोना मोजाङै बुजायनो हायो जे बेफोरबायदि बुंनाङामोन नोङो होननानै नोंनियालाय मा फाग्ला आनफल' खालामजोब मा खालामजोब बेफोरबायदि बुङो नामा थै बिदि बुंनाङाब्रा मोजाङै बुजायनांगौ मानसिखौ बुजिबाय बेफोरसो दा मानसिनि खामानि नोंनालाय मा आनफल' खालाम मा खालाम बेफोरबायदि जाया आरो नोंथ' मा बर' फिल्मनि इन्डास्ट्रिनि मा होनोमोन एक्टर नामा आंथ' बारा मोनथियामोन आङो भिजिट खालामदों नोंखौ नोङो भिजिट खालामदों आङो किसुमान फिल्मावहाय भिजिट खालामदों आङो आंथ' सिनायफेराखैमोन आरो बिदिबो नाम थाम जेबो खोनाफेराखैमोन नैबे साननैसोआवहाय नुबाय थादों माबा जन खारजि होननायनो बेनो भिडिअ'आहाय नोंथाङा किसुमान खेत्रआवहाय गाज्रि मोनोब्ला बा माबा मोनसे दुखु मोननाय थायोब्ला मोजाङै ससियेल मिडियायाव फैनानै बुजायफै बेफोरबायदि बुंनाङा आनफल' खालाम मा खालाम मोजाङै बुजाय बेफोरबायदि बुंनाङा मा बुंनाङा बेफोरबायदि बाथ्रा बुंफै आरोना बेनो थ' लोगोफोर भिडिअ'आ बेनोमोन निसय नोंथांमोना बे भिडिअ'खौ जुदि जोबजासिम जुदि नायदोंब्ला बुजि मोनखाबाय बिथां मैदेम ब्रादारा मा बाथ्रा बुंलांखो बा नोंथांमोननि सेरावहाय गुवारै मा बाथ्राखौ लानानै फोरमायलांना होलांखो आरोना लोगोफोर थ' जायखियानो जादोंना आं नोंथांमोननि सेरावहाय बांद्रायखौ बुंबाय थालासै बाथ्राया जे मानो बुङै मानो लावलांबाय थायो नालाय ओंखायनो आंनिख्रुइबो बांसिन नोंथांमोनाथ' मोनथिखायो नङा होमब्ला लोगोफोर थ' लोगोफोर जायखियानो जादोंला नैफोरबायदि भिडिअ'खौ लाबोनायाव आं नोंथांमोननि सेरावहाय जुदि आंनिबो माबा मोनसे गेना गोरोन्थि जुदि जादोंब्ला आं नोंथांमोननि सेरावहाय निमाहा बियो आरोना लोगोफोर थ' लोगोफोर नोंथांमोना माबायदि मोनदों नैबे भिडिअ'खौ नायनानै आंनो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहरदो आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जोबनायाव जायखियानो जादोंला जुदि नोंथांमोना आंनि चेनेलावहाय गोदानब्ला प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबनायाव बेल आइकनखौबो दाबायना होदो जाहाथे आं आरो गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनियाव गिबियै नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय